खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 7 एप्रिल 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बिस गोनां मैखुन मोनजादों। आसामनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय मिरापानियाव सासे आइजोआ बिस गोनां मैखुन फाग्लाखौ जाफ्लांनानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय आइजोनि नखरनि मानसिफोराबो बे बिस गोनां मैखुनखौ जादोंमोन, नाथाय बिसोरो थैथारासै, बेराम जादों। बे समाव बेराम जानायफोरखौ जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायगासिनो दङ। थैनाय आइजोनि मुङा जाबाय तराली बर्मन। मरिगावनिफ्राय लाखारखार ग्राम पन्चायतनि सासे सेक्रेटारिखौ रां जाख्ल'नाय केसनि थाखाय आसाम सोरखारनि भिजिलेन्स आरो एन्टि करप्शन बिफाना उदाङै रेड हेन्डेड एरेस्ट खालामदों। दायनिगिरिया न' रिपेयारिं खालामनायनि मुङाव चेक रिलिज खालामनायनि मुङाव चेकनि थाखाय 30,000 रांखौ दाबि खालामदोंमोन। उनाव रांखौ लानाय समाव दायनिगिरिया उदाङै एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय मुकुट चन्द्र कुमार। बजालि जिल्लानि सिङाव थानाय भबानिपुर ओनसोलाव सासे आइजोआ गावनि असे फिसायखौ गोबौ आचारजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै इनाय बुथारनानै गावखौ भबानिपुर पुलिसनो गथायदों। बुथारजानाय फिसायनि मुङा जाबाय निरन्जन बरा आरो बुथारग्रा दायनिगिरि दुथां बिसिनि मुङा जाबाय जुनिता बरा। निरन्जन बराया गलाघाटनि थागिबिमोन, नाथाय निरन्जन बराया गावनि बिसिनि नखराव भबानिपुर ओनसोलाव गोरजिया थायोमोन। रिपर्टनि बायदिब्ला जुनिता आरो निरन्जननि गेजेराव नांलाय खमलाय जानानै बे जाथाया जादोंमोन आरो बे जाथाया हरनि समाव जादोंमोन। उनाव जुनिताया फुंनि समाव भबानिपुर पुलिस बादियाव थांनानै गावखौनो पुलिसनि आखायाव गथायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। कामरुप डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सयगाव ओनसोलनि फोथाराव माथाम सिगुन दाउ थैनाय बोखांनो हादों आरो बे माथाम सिगुन दाउखौ बिसनि मुलि मोनजानानै थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। उनाव सिगुन दाउनि गोथै सोहोखौ हाग्रा बिफाना लांनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। बिपिएफ हान्जानि मेलाव UPPL आरो ABSUनि मानसिफोरा रायजोफोरखौ थांनो होआखै। चिरां डिस्ट्रिक्टनि थुरिबारि बियाबाव थानाय गामिफोराव UPPL आरो ABSUनि मानसिफोरा थांनानै बिपिएफ हान्जानि जानाय मिथिङाव थांनो नाङा होननानै बादा होदों। जुदि बे मिथिङाव थाङोब्ला सोरखार न'खौ मोननाय नङा, अरुणोदय बिथांखिखौ मोननाय नङा एबा जेबो सुबिदाखौनो मोननाय नङा होननानै हुमखि होनानै रायजोफोरखौ थांनो होआखै होननानै हाग्रा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। पजिटिव किन्तु आमी এটা কথা শুনি পাইছো আজি যে সুবাইজাৰত যেনেকা কৰিছে বা নিচিমাত যেনেকৈ কৰিছে আজিও থুৰিবাৰী সমষ্টিত যিমান গাঁও আছে এইবিলাকত UPPL আৰু ABSUৰ মানুহে সোমাই এই মিটিঙত আহিব নালাগে বুলি বাধা প্ৰদান কৰিছে। তো এইটো দুৰ্ভাগ্যজনক। ইহঁতে কৈছে যে এই মিটিঙত যদি যায় PMAY ঘৰ নাপাব, অৰুণোদয় স্কিম নাপাব বা একো নাপাব বুলি এনেকুৱা দম দি পেলাই বহুত পাব্লিকক মানা কৰি ৰাখিছে। তো দুৰ্ভাগ্যজনক এইটো আমাৰ কাৰণে। গভৰ্ণমেণ্টৰ আঁচনিৰ ক্ষেত্ৰত গৰীব দুখীয়াসকলে যিখিনি সুবিধা পাব লাগে ইয়াত পলিটিক্স থাকিব নালাগে বা পলিটিক্স কৰিব নালাগে। আমিও 15 বছৰ বা 17 বছৰত যিকোনো গভৰ্ণমেণ্ট আঁচনি দিয়াৰ ক্ষেত্ৰত কোনো পলিটিকেল পাৰ্টি আমি চোৱা নাছিলোঁ। গৰীব হিচাপে যি পাব লাগে সেইটো পাব লাগে। সেইখিনি অঞ্চলত ৰাস্তা হ'ব লাগে, সেইটো আমি ৰাস্তা বনাই দিওঁ। এই অঞ্চলটো যেনিবা আমাৰ ছাপৰ্টাৰ নহয় বুলি ৰাস্তা দলং বনাই পেলাই আমি থকা নাই, বনাইছোঁ। পাৰ্টিৰ লগত কথা নহয় ডেভেলপমেণ্টটো, আৰু পাৰ্টিৰ লগত কথা নহয় এইবিলাক গভৰ্ণমেণ্ট স্কিম, গভৰ্ণমেণ্ট যিটো বেনিফিচাৰীটো, এইটো দুৰ্ভাগ্যজনক। আৰু ইহঁতে যিটো কৰি আছে এইটো ঠিক হোৱা নাই। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।